Bodoland Today YouTube channelनिफ्राय फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैनाय जाबाय। अन्नानै दसे सम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामना होदो। दानिया फैदो फारियै आयदायाव। सेथियाव दङ भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदिया बिटिसिनि क'क्राझार नोगोरनि ग्रीनफील्डआव राजखान्थियारि फोसावदिंनाय हाबाफारि लानानै दिनैनि 1 एप्रिल खालाराव नुजाथि फैगोन। दानिया फैदो नैथि आयदायाव। खौरां लाइनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बावैसो सिगाङाव दाजानाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा NLFB आफादा मोनसे फोसावलाइ दैथायहरदों। दिनैनि अक्ट' 1 एप्रिल 2021 मायथाइयाव दुलाराय आसाम एबा बड'लेण्डखौ बन्द खालामनांगौ होननानै गोरायै फोसावनाय जादों। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड आफादनि बे फोसाव बिलाइखौ फारियै फरायनानै होलांनाय जाबाय। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड। खुलुमबाय। It's an information that we, NLFB organization, declare Assam Bodoland bond on 1st April 2021 due to visit of Prime Minister of India, Mr. Narendra Modi at Kokrajharao, Assam. Hope this will be observed very strictly or else anything may happen, and if so, the authorities will be responsible. मोनथिहोनाय बिलाइजों बेखौनो मोनथिहोनो नागिरदों जे फैगौ 1 एप्रिल 2021 मायथाइयाव आसाम बड'लेण्ड बन्द होनायखौ मानिलायनाया गाहाम नङाबा गाज्रि जागोन। Let us die for Bodo nation, let not Bodo nation die for us. जै बर' हारिनि, जै बड'लेण्डनि। बे लाइजामखौ हरदों बुंथिगोरा नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड। बिथांमोना बेबादि लिरहरदों। दानिया फैदो थामथि आयदायाव। दिनैनि 1 एप्रिल सानखौ गोबां हादर आरो हादरसाफोराव एप्रिल फुल्स डे फालिनाय जायो। नोंथांमोनाबो बे सानखौ रावखौबो दुखु होआलासै जंखायनाय थगायफ्लानाय हिसाबै फालिनो हागोन। आरोबाव ब्रैथि आयदाया जाबाय गोबां खौरांगिरिफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय जादोंदि थांनाय अक्ट' 31/3/2021 फुंनि 11 बाजियाव मानगोनां बिटिसिनि फरेस्ट बिफाननि EM मिस्टार रन्जित बसुमतारिया लामायाव थांबाय थानाय समाव सानै बारग' NDFBखौ आखाइजों माबा फाव खालामनायखौ नुनानै गावखौ लाजि फोनांदों साननानै बिथांमोनखौ जायगायावनो साजा होनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। बेबादि साजा होनायखौ नुनानै जायगानि रायजो राजाफोरा दुखु मोननानै खौसे बिथांखौ साजा होफिननांगौ होननानै दाबि खालामदों। एसेनोसै, गोजोन्थों।